तारमाने जारिमिन हिसाबै बिदि बुंनांगोन आङो बे गामिनि मानसि खाकसा गामि कासियाबारि बे खाकसा बै गामिया बे गामिनि मानसि आङो एमइनिफ्राय हाई स्कुलखौ आङो सक्ति आश्रमाव फरायनाय मानसि बै फुख्रिगावथिङै सक्ति आश्रम होननाय दङ बे सक्ति आश्रमाव फरायोब्ला थांलाय फैलायाव न'आवथ' फैनांगौना न'आव फैयोबा स्कुल गैया नुयो खोमसि बे समाव बाजारबो गैयामोन बे बाजारा खालि सप्ताहिक उइकलि मार्केट आरोखि सप्ताहे समबारे बाजार जायोमोन खिन्थु स्कुल गैया बाजार गैया जेबो गैया दुखु मोनो आरो दा आं हारसिङै फरायो मानसिफ्रा फराया हारसिङै माने हमबाय आरोखि आंखौ नोंनो थानांगौ सार नोंनो थानांगौ आंथ' कय बोसोर थानो आंलाय थ' थाबाय 2-3 बोसोरल' थागोन होननानै सानबायमोन आङो 2-3 बोसोरनि उनावहाय एसएसबिनि सिअनि माने एपइन्टमेन्ट मोनबाय आङो डाइरेक्ट रिक्रुट आरो तेजपुराव बेवहाय थांनो आङो माबा जाबायब्ला तखन रायजो राजाफ्रा स्कुल न'खौ सावनानै गालांदो होनबाय हाबाब आं जोनोम होनाय गायसननाय स्कुल न'खौ सावनानै होलांदो होननाया कत' बिखानांथाव बे बाथ्राना बियो दुखुनांथाव ओंखायनो आङो सानबाय दे आरो कय बोसोर थाबोदिनि होननानै खिन्थु नेक्स्ट आङो बानायनो हायाखिसै आंनि जायगायाव सोरखौबा जे हेडमास्टार बानायगोन बिदिखौथ' आं चान्स मोनाखिसै आरो बे समाव माने बेबादि माने प्राइभेट हिसाबैबो खुनु बेथन सेथनथ' जों होनो हाया जाय खयजन दङ बिसोरनोथ' खुनु रखम बाजारनि कालेक्सननिफ्राय जोङो होयोमोन आरो बे बेथन गैया मानसिफ्राबो मास्टारफोराबो थानो बायो खुनु रखम माबा खालामनानै लाखियै गुबुनाव थांनाया जायाखिसै आंनिया साख्रिया ओमफ्राय लास्ट पटथ' माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब मोनदोंमोन आङो खिन्थु थाङोब्लानो बिदि जायो बिखायाव नांबायना ओमफ्राय थाबाय आरो मास्टार हिसाबै बेदिनो खुंबाय आस्ते पस्ट अफिस बानायबाय रेगुलार बाजार बानायबाय डेइलि मार्केट माने बेलासियाव आरो बिदि जायै दाथ' माने दखान दङ जाबाय घर न' बां जाबाय बेबादिनो आरो 74निफ्राय 2009 खिन्थु स्कुला हाई स्कुला प्रभिन्सियेलाइज जादों 91आवल' 1991 कत' बोसोर जों साफार खालामदों प्राइभेट हिसाबै ओमफ्राय लास्टाव 1991आव प्रभिन्सियेलाइज जाबाय खुनुरखम मोनबाय आङो 19 बोसोरसो प्रभिन्सियेलाइजआव ओमफ्राय रिटायार जाबाय 2009आव आरो कासियाबारि स्कुला 1974निफ्राय देग्लाय 2024आव 50 इयार्स जाबाय गल्डेन जुबली फालिबाय गल्डेन जुबलीनि सोमोन्दै सारा मा बुंगोन फरायसाफोरनि थाखाय गल्डेन जुबलीनि थाखाय आंखौ बुंगोन 50 बोसोर जाबायब्ला 50 बोसोरनि माबायाथ' मानसिया रायोना
50 बोसोर बैसोनि मानसिया माबायदि गियानि जानांगौ जोंनि बे जायगानि मानसिफ्रा माबायदि गार्जियानफ्रा टिचारफ्रा स्टुडेन्टफ्रा माबायदि जौगानांगौ मेन्टेलिटिफ्रा जोंनि ससियेल स्टेटासफ्रा माबायदि जौगानांगौ बेखौ लाखिनांगौ स्कुलनि जे स्टेटास जे टिचार स्टुडेन्ट गार्जियाननि जेनोखि माने रल बेफोरो जाहाथे मोजां जायो माने स्ट्रं जायो 50 इयार्सनि मानसि बादि जायो 50 इयार्स मानसिखौथ' सोरबा हमनानै आखाइ हमनानै माबानो नाङा ना गाइड खालामनो नाङा ना थ' बेबादि मेचिउर मोनसे अनुस्थान बादि सारा दासिमाव बेसेबां बैसो जाखो बेसेबां इयार जाखो एक्चुअल आंनि जोनोमनिफ्राय लायो बे 86 आंनि औ खिन्थु सार्टिफिकेटआव जोंथ' बे समाव बोरायनानैसो स्कुल फरायनाय नालाय दारि रज'नानैसो स्कुल फरायदों थ' मास्टारा मिनिदों हां नों माबोरै स्कुलाव हाबफैनो बे शक्ति आश्रमाव आरो तखन बे अधिकारी होनाय मास्टार दंमोन कृष्ण अधिकारी बियो आंखौ बुंबाय তোমার তো কেনেকে এডমিশন হবো बे दारि सारि दङ हाल एवोमोन मोसौ गुमोमोन बेबादिसोमोन आङो बिराद मोजां मोनो आं हाल एवनो माने न'आव खामानि मावनो खेथि बाथि मावनो बिराद मोजां मोनो दाबो मावो आङो खिन्थु बे बोसोरनै जाबाय दुरबल जाबायना बे माबा जानानै दा खम जाबाय आरो खामानि मावनाया खिन्थु खासियाबारि गोजौ फरायसालि बियो दिनैहाय 50 बोसोर बाबेनबाय बेखायनो 29 आरो 30 अक्ट'आव साननैनि हाबाफारि लानानै गल्डेन जुबिलियाव खुंनाय जादोंमोन बेयाव मानगोनां चिफ सारनि जायगायाव आं दिनैहाय बेयाव फैदों फैनानै जोबोद मोजां मोनदों जे जोंनि नैबे हाई स्कुल आरो एम इ स्कुलखौ गायसनगिरि सुबुङा दिनैसिमबो थांनानै दं मानगोनां डक्टर अमर सिंह कोच बिथाङा बेयाव दङ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों जाय बिथांनि मोजां मोनसे सान्थौनि गेजेरजों बे फरायसालियाव गायसनजादोंमोन बे फैयै फैयै दिनै 50 बोसोर बाबेनबाय आरो बे 50 बोसोराव हाजार हाजार फरायसाफ्रा दिनै पास जानानै थांबाय बिथांमोना हयथ' दिनैहाय समाजाव फोरोंगिरि जानानै बा बेबायदिनो गोबां हाबा मावनानै समाजखौ सिबिनानै दं हादरखौ सिबिनानै दङ आङो मिजिं खालामदों बे फरायसालिनि मोजां मोनसे थासारिजों दिनै गल्डेन जुबिलि खुंखांनायनि उनाव आरोबाव मोनसे गोहो बोलो लानानै आवगायलांनो हागोन आं बेखौ मिजिं खालामदों दा जोङो नुनो मोनदों जे गोबां बे फरायसालिया माखासे फोरोंगिरि गैयैनि थाखाय थैलांनो हमनायखौ जों नुनो मोनदों बे बिथिङावहाय सरकारनिफ्राय मा राहा लानाय जादों बर' फरायसालि थैनाया फोरोंगिरि गैयैनि थाखाय बिदिबो नंजोबा गासिबो माखासेया फरायसा जामलांनायनि थाखायबो थैदों बेखायनो जोङो गासैसिमबो नायनांगौ थाबाय फरायसा जामनाया मानो जामखो बे जोंनि दायथ' थाबाय आरो फोरोंगिरि गैयैयाव बबेबा स्कुला जुदि थैनायनि लामायावबा थैलांदोंबा बेखौ हयथ' निस्सय जोंना सरकारा नायनांगौ थाबाय बेनिखायनो दि नैबे स्कुलावबो गोबां फोरोंगिरि बाव गैया जानानै दं बेखौ दिनै बिटिआर सरकारनिफ्राय टेटनि गेजेरजों बेखौ थाबैनो गोदानै साख्रियाव थिसनफिननायनि मोनसे फोरोंगिरि हरनायनि मोनसे थांखि लादों दा आं मिजिं खालामो खोब थाबैनो बे जेंनाया सुस्रांजागोन